आयै हाब नोङो जावैसो औ आयै आं दिनै फैबाय ओमफ्राय बुंना आयै आंनि थुनथुलिया बहा दङ नोंनि थुनथुलि होननो नों दासो बेफोरबायदि सोंनो नोंनि हिन्जावखौ गोसोखांनो बहाथो थैनानै थाया नोंलाय बेबायदि नङा आयै नोंसोर गोरोन्थि बुजिनाङा आंखौ आंबो मोनसे प्रब्लेमावसो गोलैनानै दङमोन ओमफ्रायथ' आं नोंसोरनो खोन्थागोन ना मा जाथाय जादोंमोन आंजों नोंसोर आंखौ डाइरेक्ट बिदि गोरोन्थि साना थायोब्ला मोजां जानाय नङा आयै सिगांग्रो आंनि थुनथुलिखौ आं नायनो लुगैदों बिरादनो गोसोआ मोजां मोनथाराखै प्लिज आयै बहा दं बियो लिंहरना थुनथुलि ओइ थुनथुलि आं फैबायना नों बहा दंलै बास जाबायसै दिनैसो फैनानै माखौबा थुनथुलि जाखांदों नङा आयै सोर हिन्जावजों दंहैयोमोन नोंलाय हा सोरजों लाइन मारिहैयामोन दासो नंखायखौनो बिसिखौ गोसोखांदों हा फन मोनसे हरा फन मोनसे रायलाया जेबो खबर लाया हा मा जाखाङामोन नङा आयै बेफोरबायदि नङा बेफोरबायदि नङाबालाय माबायदिथो माथो न'आवबो गैया नोङो हा बहा खारखुमानानै थायासै हिन्जावखौ हाबा खालामनानै मा सुखुयै दोननो गोसोबो गैया हा नोंहा सुखुयै दोननोबो हायाबा मानो हाबा लानाय आंनि फिसाखौ आयै आं किडनेपसो जादोंमोनलै आंखौ किडनेपसो खालामदोंमोन आं बेफोरबायदि जेबो माबा थखाहोआखै नोंनि नोंसाजोखौ मा नोंखौ किडनेप औ आयै थारैनो बेनो सैथो बाहानाफोरखौ बानायखानानै लाबोदों नङासै हा नङासै आं मिन्थिगौ नों बै नोंसाला गोनां हिन्जावजोंसो दंहैखायोमोन दा दंनायाथ' बेजों दंहैयोमोन नाथाय दा बिदि बुंबाबो दाय जालायगोन ना मानो सिरि बेबायदि नङा आयै जायखिया आं गोसो जानानै जेबो खालामाखै आंखौ किडनेपसो खालामदोंमोन गाज्रि मानसिफोरा बेखायनोसो आं फैनोबो हायाखै आरो फनबो खालामनो हायाखै जेबो राहायानो गैयामोन आंहा ओंखारलां आंनि न'निफ्राय आरो आंनि फिसाजोखौ नों बिदिनो थखा होबावगोनसो थगायनो गोख्रै ओंखारलां नोंनि बाहानाफोरखौ आं खोनासंनो सम गैया बेवहाय ओंखारलां बुंदोंना आङो प्लिज आयै आंखौ थुनथुलिजोंल' खेबसे रायलायनो होग्रो बाखि ओमफ्राय नों मा बुंनो उनाव बुंबाय थानो हागोन दे जाया ओंखारलां दानो ओंखारलांथार नोङो आंनि फिसाजोआ गैया नोंजों रायलाया आरो रायलायनो गोसोबो गैखाया नों बिदि बेखौ माबा बाहाना मारि थगाय दोननो दासान्दै आं हले नोंनि आखलखौ हमनो हाखाबाय ओंखारलाङा आङो थुनथुलिजों रायलायाबा ओंखारलाङा आयै रायलायगोन आरो ओमफ्रायसो थांगोन आङो नायगोन दिनैसो फैदों आरो दादागिरि दिनैसो फैयिनि खोथा नङा आयै जा नंगौ बेखौसो डाइरेक्ट बुंखादों आङो बिनिफ्राय आंनि हिन्जावखौ आङो रायलायगोन लानानैबो थांगोन आच्छा आरो आंनि हिन्जावजों रायलायनो थाखाय नोंनाव पारमिसन लानांलायगौनि खोथा गैया आयै आं आंनि हिन्जावजों रायलायगोन माने रायलायगोन नोंबो आंखौ हमथा हाया नुदों आयौ हाबाब ओरैनोथ' थाहैबाय अब्ला बिनि दुखुनि समाव नों मानो गैयामोन हो किडनेप जादों माबा जादोंनो दाना नंखायना नंगौ ओरैनोबासो नों बे फन माबा माबि हरबाय थादोंहाय हो फनावबो फन हराखै माबा मेसेज ना मानो आरे बुंबायथ' नाङायै बिसोरसो आंखौ बिदि खालामनो थाखाय मजबुर खालामदों आं नङा खेला गेलेबाय थादोंमोन आंनि फिसानि गोसोजों आयै सान थुनथुलि आं नोंखौ नायनो थाखाय बेसेबांबा गोसोआ बोरैबा जाबायमोन नों बहा दंमोनलै नै दाना आयाबो सौफैग्रोलायबाय नायनाय थुनथुलि मोजांबा दंहैयोमोन दा माबायदि बाहाना माबा माबि बुंफ्ला फैलायबाय मोनथिगौना थुनथुलि आं दिनै जोबोद हेपि आरोथ' आं जेबो बाहाना बानायाखै सानदों बहा दंमोन एसे दिन थुनथुलि आङो सान हो देवाना बहा गोमायनानै दंमोन नोङो हो आंखौ दासो थुनथुलि जाफ्लादों सुबादे जेबो नङा थुनथुलि आं मिन्थिगौ नोंसोरबो आंखौ बोरैबा गोरोन्थि बुजिखादों नाथाय सैथोआ बे नङा आं गोसो जानानै जेबो बिदि खालामाखै थुनथुलि सान माखौबासो नों इदि भइस मेसेज हरै नों आंखौ जानला मोनला फाग्लि खालामनो सानदोंमोन नाथाय नायबाय था नोंनि बेफोरबायदि माबायाव गेमाव आं गोजावालै दासो फैफ्लानानै ओंखारलां नोङो आरे थुनथुलि रथ'ना आइ थुनथुलिया रागा जोंनायनो थानायाव मोजां नोंनि खोथाखौथ' खोनासंखानाय नंला बियो नुबायना मा होनदों आइ थुनथुलिया खोनाबाय दा नोंजों रायलायनो गोसो गैयानो ओंखारलां मानो ओंखारलांनो आयै आंनि सैथोखौ दाबो बे मोनथिजोबाखै आं खिन्थाजोबग्रोगोन ओमफ्रायसो थांगोन आं आरोथ' बिनि रागा जोंनायालाय मा आं मिन्थिगौ बयबाबो रागा जोंखागोन एसेबाबो नाथाय आं मिन्थिगौ मारै बिनि रागाखौ कन्ट्रल खालामनांगौ थुनथुलि बे न'खौ ना हाजारबाबो आं बावनो हायालै गोबां गोसोखांथि दं आंहा बे न'जों बेखायनो सम बहननानैब्लाबो खेबसेबाबो आं बे न'खौ नायफैखायो आरोथ' फोसाबखायोबो हाथरखि बेबि नों गैयाब्लाबो आं नोंखौ बावनानै थाङाखैना मेहेर जिरायफैलाबो आरो ओमफ्रायो जोंनाव फैनानै मा दसेबो जिरायला हाथरखि बेबि मानो जिराया जानो दिनै आङो नों खाथियाव थाब्ला मोनथिगौना नों आं बेसेबांबा हेपि जाखायो ओमफ्रायथ' बा आंखौ गारि नों हारसिं मेला बेरायगासिनो दासान्दि
नोंनि हाथरखियाबो नोंजों बेरायगौमोन ना? नों बेखौबो मा बुंदों दिनै? नोंनि अनगा आं हारसिं माबायदि थागासिनो मोनथिगौ ना नोङो? ओमफ्रायथ' मेलाथ' मा आं नोंजों गासैबो फुजाखौनो बेरायगौमोन ना? हाथरखि बेबि नों आंजों फैबाय? औ आरोबा मिहे नों बेबायदिनो फैबाय थादे आं मोजां मोनो आरो आंनि न'खौबो जोथोनै लाखिबाय था। औ जागोन दे मानो लाखिया जानो दिनै आङो। ओमफ्रायथ' नोंखौ दिनैसो नुनानै जा मोजां मोनबाय आङो। बेसेबानो नों मा आंजों थाबाय थानो हाया बिदि? मिहे आं अराय नोंजों दंखायोना। नङा ओमफ्राय हाथरखि आं मानो बावबाय थायो दे नोंथ' थैनानैसो थांबाय। मानो बावबाय थायो आङो? थेवबो नोंनि जायगाखौनो रावबो लानो हाथारा आंनि जिउआव। गोसोखांथिल' जानानै थासिगोन नोंबो आंनि। ओमफ्रायथ' मोनथिगौना हाथरखि नोंनि बायदि महर एखे दङ सासे, नाथाय आं बिखौ मोजां मोना। बे आंखौ मोजां मोनो नाथाय आं मोजां मोना। महरासो एखे जानो हागौ गोसोआथ' नङाना। नोंनि बायदि गोसो नङा बिनि। आरोथ' नों जानो हायाना बियो महर एखे मालाय मा जानो। गोसोआनो मिलायखायाबा आरोलाय मा। ओमफ्रायथ' र' बा फनबो हरमारथारासैथ'। बुजिनानै थाबाय खोमा दे आरो। मोजां दे बेफोरबायदि बावनो हाबानो मोजां जाबायना। लोगो बायदि रायलायबानोथ' जायो गावखौबा मोजां मोनो सोर बुङो। फनखौबो हरमारासै दे। गावहा रायलायनो बाबाय खोमा दे बेबायदि। आं माने बेखौ एक्सेप्ट खालामासै नालाय। हरदेरबाय थाथ'लालै आङो। हरगोन माब्लाबा सम थेवबो हमखायानोबा। आंबो हरथ'ला दे नङाबा बेना गोसोआ दुखु मोनफिननो हानाय ना। बेहायसो फैबा गोजोन मोनखायो आंनि हाथरखिनि न'आव। मालै सानहो मा दिन्थिनो फैफ्लादों नों मोखांखौ दासो दिन्थिफैनो हादों? थुनथुलि आंनि बाथ्राखौ मोजां खोनासंग्रोना। नों जानला मानला साननो दे आंखौ। मा जानला मानला साननो मा जानला मानला साननो दंबावो नोंखौलाय? नाय थुनथुलि आं बुजायगोन ना नोंखौ। नों प्लिज आंखौ गाज्रि मोननाङा बेबायदि। आंनि एक कदमबो आगे ओरै दाफैखा नोङो नङाबा नै नुदोंना बेजोंनो खुबैगोन आं नोंखौ। आरे नों आंखौ गोरोन्थि बुजिनाङाब्रा। गोरोन्थि बुजिनोलै खुबै मारगोन आं बुंदोंना। मोनसेथ' खारखुमानानै आंगायनानै बेरायनानै दासो नों बेहाय फैनो रोंदों। आरे आं जेरावबो खारखुमायाखैमोनलै। मोनसे प्रब्लेम जानानैसो बेबायदि जानांबायना। आरो आं गोसो जानानै खालामाखै बेबायदि। आयौलै थोद थुनथुलि। आयौ थोद हामगौ गावनि फिसायखौ बेबायदि। आरे गावनि फिसाय बाद दे। फिसाया थांबाय तेललेनो थाव लायनो। मा सानदोंमोन सान आरामसे फैनानै नों आंखौ ओरैनो बुंफ्लानानै निमाहा बिफ्लानानै माने नों आंखौ थगायनो बेफोरबायदि नों गोसोखौ थुनथुलिनि गोसोखौ जाम्बि खालामना गोजोन होनो हागोन बायदि सानदोंमोन नोङो? थोद नङालै खि आंलाय माला बिदि खालामफेरा देनाय। नोंनि सानाखि नोंखौ थगायफेरोनालै। नङा नों दा मा स्ट'रि खिन्थाफ्लागोन आंनो ओमफ्रायो हो? स्ट'रि नङालै थुनथुलि। आं जि बुंगोन सैथोखौसो बुंखागोन। आंथ' नंखाय बुंफेराना। होमबा मा जाना थायामोन बहा गोमाहैनाय? सोरजों मुख काला खालामहैया नोंलाय हो? ना बै सनाजोंसो थांदों नोङो हो? बेनिफ्रायथ' माथो एक्टिं खालामफ्लादों नोङो बा मिसेस भइस कल हरनायफोरा? नङा थुनथुलि। औ आं सनाजोंनो दङमोन। हा? नुदों लज्जा गैया लाजिबावा दङमोनसो होनलायबावदों नों आंखौ? बेनो नंगौ थुनथुलि बेनो सैथो। ओहो आइ गैखाया मानसियानो खारलांखुमाबाय बियो। खना खनला गासैयावबो हाग्रा बंग्रा खाथिनियावबो नायहोजोबदों आं नाथाय गैया मानसिया खारलांमारबाय बियो बोरैबा। आयै बे थांग्रा थुनथुलि मोननाव नङाबा न'आवनो थांखागोन बियो। नाथाय दा खोथाया बिदि जादों इसेबां सिकिउरिटि गोनाङावबो बियो मारै थांखो? बोरै हाद्रि सारनानै थांनो हाखो बियो? बेनोथ' ओरैनोबाथ' जोंनि न'निफ्राय ओंखारलांनांगौआ इम्पसिबोलमोन बिनि थाखाय। नाथाय इम्पसिबोलानोथ' पसिबोल जानानै थांबायना आयै। साना आंखौ आरो फिरसे थगायनानै थांलायबाय। बेनोथ' नाथाय मोनसे खोथा आइ। बियो जुदि मोजां न'आव सहैरोंबाथ' जोंखौथ' बियो केसबो होनो हानाय ना। आयै नों माबा मोनसे बेबस्था खालामनानै दोनखाबानो जाबाय दे आरो केस होबा मालाय मा। नाथाय अब्लाबो आंनो सानखौ नांगौमोन। आरोबा दा बिनि हिनजाव पुलिसाव गैलाथ'। जोंनोथ' बिनि साख्रिखौ माबा मोनसे गाज्रि खालामना होबायना। औ आइ नाथाय अब्लाबो गावनो गाव साबधान थानाया मोजां। बिनि हिनजावाबो बेसेबां सालाखिखा मोनथिया होमबा? थै बिनि हिनजावखौनो गियो नामा आयै आं गिया। मानसिखौनो बुथारनोसो गोसो जाखायो आङो बे थुनथुलिखौ। जोंनि हेपि फेमिलि जानांगौ बेसो गेजेराव फैबाय थाबाय दा आयै। अब्लाबो जावैसोआ बोरैदि बिदि बारग'ना थांनो हाखो बेसो जारला जाबायना आइ। बिब्दि जानो हाया आं फाथा लागायगोन आयै न'आवनो थांखागोन बियो। आइ सना आइ गथ' बांद्राय उल्था सिदा खालामथ'नो नांला दे मानसिया खारग'बाय।
आच्छा बे जावैसोआ नों बिदि जोंखौ थगा होनानै खारग'लायबाय नङा होमबा खमसेखम नों जोंनि खोथाखौ मानिनांगौमोन गावनि फिसाला सासेखौ साननांगौमोन नाथाय नङा बेथ' माथो आंनि आइनि फारसे फिसालानि फारसे जेबोखौनो सानमारा नोंबो सानसेबो सुखु थानो मोननाय नङा सान मोनथिबाय न नोंनि थाखाय आंनि फिसाजोनि लाइफआ बरबाद जाबाय लोगोसे बेसेदि खस्थ' सहायनांखो बियो नोंनि थाखायनो मोजाङै बुजायनायावथ' लाखायासै दा बेखायनो खेंख्रा खालामना बुजायबाबो नों बेफोरबायदिसो जाबावबाय आङो नंमारगौ बे सनाजोंनो दङमोन माने बे सनायासो आंखौ जबरदस्ति लाखिदोंमोन आं थानो होननानै थायाखै बेजों मा बुंदों सान बेनो सैथोलै थुनथुलि आं दालाय इन्टारभिउनिफ्राय फैगासिनोमोन ना नोंनोबोथ' फन हरदोंमोन आङो बिनि उनावहायनो बे आंखौ बेफोरबायदि खालामबायना आरो आंखौ किडनेप खालामनानैसो दोनदोंमोन बियो आरो नों बेजोंनो किडनेप खालामजाबाय सासे हिनजावखौनो नों माबा जोनानै उरायहोनो हायासै ओइ नोंनि खोथाया सैथो नंगौना नङालै सान हो एकदम ट्रास्ट मी थुनथुलि आं थगाया नोंखौ रियेलि ओमफ्राय मानो बिदि खालामनाय बियो ओमफ्राय मिन्थिगौना सानजों बेसेबां परेशान जादोंमोन नोंनि थाखायनो ओमफ्रायथ' मा सानलाय लांदोंमोन आं नोंखौ अब्ला जोंनि गेजेराव फैबावनो सानमारबावदों बियो सनाया औ थुनथुलि ओमफ्राय नोंथ' आंखौ फोथायबायना हा आरो दाबो आं बे सनानि फिसालानि थाखायसो बेयाव फैनो मोनफिनदों नङाबादि बे आंखौ माबायदि खाना दोनदोंमोन मा होनदों सान नोंखौ खाना दोनदोंमोन औलै थुनथुलि ओमफ्राय जा मेसेज हरदों बायदिसिना माबा माबि बुंनाय ना बेफोर गासिबो बे सनानिनो सालाखिया बेनि थाखायनो बेफोरबायदि जानांदों नङाबाथ' आं फैनोनो सानखादोंमोन बाट आंखौ खाना दोनदोंना बे मा नाथाय मानो बिब्दि खालामनांगौ बेलाय नोंखौलाय बेनो आंखौ नांगौ गावखौ जबरदस्ति लानो बुंबाय थायो गावनि खोथा मानिनि थाखायनोथ' बे आंखौ बेफोरबायदि खालामदों जोंनि गेजेरावसो दावराव दावसि खालामनो सानदोंमोन बियो ओमफ्राय आंबो मिथिगौ नों आंखौ गाज्रि सानखादोंआनो नाथाय आं बेबायदि नङालै थुनथुलि आंखौ निमाहा हो ओमफ्राय बेखौनो आं बेसेबांबा टेनसन जाना बेसेबांबा बायदिसिना सानदोंमोन नों मिथिगौना हो बिनिफ्रायथ' आरोबाव आंनि जबाबो नोंनि जब थांनायाबो आं मिथिगौ नाथाय बेहाय सनानिनो आखाइ दं बेहायबो मा औ थुनथुलि सना आरो सना बिमानि मानसियानो बेबायदि फाथायनानै नोंखौ बेबायदि जब थांहोदों आरो आंखौबो किडनेप खालामहोदों अब्ला बिसोरखौलाय मानो ओरैनो हगारनो गावसोरखौबो ट्राजेलाव जोबना दोनजोबनांगौ र' औ आंखौ किडनेप खालामनायनि दायाव बिसोरखौ केस होगोन आङो औ सान भेरि गुड माथो बेफोरबायदि थाब एक्सन लानांगौ ना बिमा फिसा केस लागाव आरो दालि ओंख्रि जाहो बिसोरखौ अब्लासो बुजि मोनगोन र' आंनि सानखौ बिब्दि खालामदों हो सान नोंखौ हौवा मोननो रोङिया लाजाबो आंनि फिसायखौल' मोनथारो बियो नाथाय दाथ' आं फैखाबायना गासिबो थिग जाफिनगोन र' औ सान आरोथ' नोंखौ बिदि किडनेप खालामदोंमोन ना आरो बिसोर माबा मोनसे खालामबावनो हानाय बेखायनो जोंबो थाबैनो एक्सन लानांगोन बिसोरखौ बेसेबांबा गोसोआ दिनैसो मोजां मोनबाय मिथिगौना थुनथुलि ओमफ्राय फैनानै नों मानोथो फन हराखै आंनो फनाव मानो खिन्थायाखै हरदोंमोनब्रा आंनि नाम्बारखौथ' नोंनो ब्लक खालामना दोनदोंना उनाव सानबायखि नङा फेस टु फेस रायलायनानै साबसिन जागोन होननानै बेसेबांबा गोसो गाज्रि मोनबाय थादोंलै थुनथुलि बेयाव जोंबा मा सानदों नोंखौ एथ'बां बिदि आखल दिन्थियो मायो होननानै बायदिसिना सानफ्रांलाय लांदों होमबा बे सनियासो नोंखौ किडनेप खालामदों लैजा गैया औलै थुनथुलि माथो बुंबावनो बे मानसिखौलाय फाग्लि जाबाय बियो ओमफ्राय आंनि थुनथुलि सना नोंथ' थिगैनो दङ ना हो आं नोंखौ बेसेबा मिस खालामबाय थादों सानफ्रामबो सानसेबो बाद गैयि थिगैनो थानोसो बुंदों बेहाय ओंखाम दैखौनो जानो सुखुलाय लाङाखै थेवबो थांनानै थानो आन्था जाबाय दे आरो ओमफ्राय सान नोंबोथ' थिगैनो दङ ना बहा आरो थिगैनो थानो दे दासो नोंजों खाथियाव फैनानै एसे मोजां मोनबाय आं गोसोखौ सानसेबो सुख गैयामोन आं बेनिख्रुइबो साबसिन नोंसो आंखौ फोथायफिनबाय थेंक इउ स' माच सना बेसेबांबा मोजां सानदोंमोन नाथाय फुजाफोराबो थांग'जोबलाय लांबाय थेवबो जेबो नंला दे नोंथ' सफैबायना मोजांनो औ थुनथुलि हाबाब फैफिन गारनानै जारलासो जागारबाय माथो आइ थुनथुलियाबो मानिबावबायसो ओरैनो एसे रागा जोंहांनानै बावहोलांनो नाजागासिनो खामोन फैब्रबनानैसो होलायबायना माथो होनबावनो आरो आंखौ मानो बेफोरबायदि पुलिसनो हरनो सानखो आरो नोंजे आइखौ बेफोरबायदि खालामबाय आफा लांदो पुलिस साइमोन बेखौ नोंनि दायनि साजाखौ नों मोनगोन आफा आरोथ' आइखौ मानो बेफोरबायदि बुथारखोलांबाय पुलिस साइमोन आफाखौ जि साजा मोननांगौ बे साजाखौनो हो आरो जेलाव लानानै थांदो बेखौ आंनि आइखौ बियो बुथारदों नोंनि थाखायनो थैदों आइया आफा नोंथ' साजा मोनखागोन
ओइ थ' आइ, हिनजावखौ मा बुथारग्रा बुंखो नों मस्लायाथ' बेफोरखौ? जोंजों थांबासो मोनथिगोन नोङो आंखौ गोथै सावजासेथ' थानो होआइ। थ' नोंनि आसलि जायगाया बेयाव नङा नङा पुलिस सार, आंखौ आंनि हिनजावखौ दसे सम नायनो होबाव, दसे सम थानो होबाव। जोंनि नोजोरनिफ्राय दानो लांदो बेखौ पुलिस सारमोन आरो नांला जोंनो बेखौ जोंनि नोजोरावबो नायनो हाला जोङो आरोथ' मानो बुथारनाय नों आइखौ आफा हो बोरैबा जाफ्लांबायसोलै आइ। आं गोसो जानानै नोंनि आइखौ बेबायदि खालामनो होनना खालामाखै। लोंनानैसो आंनि सायाव बोरैबा एकदम खर' दावखोदों। नाथाय नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो आइया जोंखौ नागारनानै थांबाय। नों साजा मोनगोन आफा, नोंनि साजायाथ' नों मोनखागोन। अखा बोराय, आंखौ बासायदो। आं आरो बेबायदि खालामलिया। आंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो। गावनि हिनजावखौ लोंनानै बुथारग्रा बियो एबार थादो जेलाव। बेबायदि गावनि बिसिखौनो खालामना लाना मा मोनखो दायो बियो? थाङै थुङै जेलावसो थांनांबाय दा। आब' अखाफोर आइया जोंखौ मानो बिब्दि नागारनानै थांखो? नानि माबोरै थागोन ना नानि अब्लाबो? दे जारौमोन, जायखियानो जाया मानो दाथ' बिदायनि एसे बेबस्था खालामनांसिगोन। ओमफ्राय नों दानोलाय मानोथो दाबो लिंहराखै? मानो दासिमबो सफैया बेलाय? आदाया मानो सफैया दाबो? बाजै नोंनि नोंदायाबो एखे, नोंनि आफा बायदिनो गैया माथो, जेबो खबरखौनो लाला। बेहाय आइया थैनानै थांबाय, नाथाय बियो बाब, आदा बिदिबा आइनि बेबायदि जोबथा समावबो फैला नामा? मिन्थिला नानि, जायखिजाया आइनि बिदायनि थाखाय जोङो जगार खालामजोबनांसिगोन जोंनो। आयौ हाबाब हा माथो बुंबावनो बे जोंदावखौबो। नांला दे आदाखौबो, जाय जोनोमगिरि बिमानि बेबायदि जोबथा समावबो बियो दिनै बेस्थ' जानानै थादोंना। नायफिनगोन आदा, सानसे नों फस्थायगोन ना फस्थाया? दिनै जोंनो नोंनि एसेबां गोनांथि, नाथाय नों दासिमबो न'आव सफैला। आदाया मानो बेबायदि खालामखो आब'? नंमारगौ दे, गुबुन समावबो आलदा खोथामोन, नाथाय दिनै आइया जोंखौ नागारलांनाय समावबो गावनि फिसालानि मोखांखौ नुला नामा बियो? जोंदाव बहा दं मानो नों फैदो, अननानै फैदो न'आव। पापिसो नोंबो आदा जोंदाव, पापि। माथो खालामबावनो, दा नोंसोरनो गासैबो माबाजोबनांसिगोन आरो दे। सनामोन, दे होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरोथ' नायनानै माबायदि मोनदों फोरमायहरलायदो लोगोफोर। मोजां जाबाबो जायाबाबो जायखिजाया होबाय दिनैनि भिडिअखौबो। नोंथांमोना खोन्थाहरलायदो दे सनामोन, जाय मोजां मोनबाय एसेबाबो। आरोथ' जेबो उसुबिदा जायाबा, जेबो प्रब्लेम जायाबा फैनोसैलाय नेक्स्ट एपिसडजों ना लोगोफोर। दिनै थांथ'नोसैलाय, बाय बाय बयनिसिमबो, लाभ इउ। दे होमबा गोदान एपिसडजों लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट। आरोथ' जाय फुङाव नायबाय गुड मर्निं दे सनामोन। नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट्सबो खालामबानो जाबाय। जाय कमेन्ट्सबो खालामनो मोजां मोनो दै सनामोन। बाय बाय।